खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दं। सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौनि दाबि दैखांदों। फाकिरा ग्राम बाजाराव गिख्रंथाव अर खामदों। मेट्रिक आरो एचएस आनजादखौ फावसायनो हाया बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। रबिकुल हुसेननि गारिया एक्सिडेन्ट जादों। एजेपि आरो रायजर दलआ खौसे जानायनि लामायाव। दिनैनिफ्राय बेखेवफिननाय जाबाय कामाख्या मन्दिरखौ। दानिया आबुं रादाब। थांनाय सुनिबारखालि क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनाय जायो। बे खौरांगिरि मेलावनो बड' सिभिल ससाइटिनि दैदेनगिरि आरो 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया अजद दैखांनानै एरै बुंदों। बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय रायजो बेंगिरिनि मावनाय समा थुंगेनायनि उनाव आरोबाव रायजो बेंगिरिनि खामानि मावनाय समखौ बारायनो मोना। बावैसो सान सिगां रायजो सोरखारा केबिनेट जथुमनि गेजेरजों बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होनाया नंखाय आरो लाजिथाव। मानोना आसाम सोरखारा हितेश्वर शइकियानि खुंथाय समावनो बर' रावखौ लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होदोंमोन, नाथाय मावफुंजायाखै आरो हादोरसा सरकारा तरुण गगैनि खुंथाय समावबो बे रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होदोंमोन, नाथाय बेबो मोगथाङाव जाफुङाखै। बिटिआर सुक्तिनि दफा बादियै सोरखारा 6थि फारिलाइ बादियै बिटिसिखौ बोखारनानै बिटिआर मुं होनाया संबिधाननि बेरेखा होनना गोख्रोङै बुंथिदों बैसुमुतियारिया। जोबथियाव बिथाङा बुंबावदों दि सोरखारा बिटिआरनि माखासे दफाफोर मावफुंनायखौ रायजोसभानि एमपि बिश्वजित दैमारिया गोजोनै बरायनायखौ दुखु फोरमायदों आरो एमपि बिश्वजित दैमारिया खौरां बिजोङाव माखासे बेसेन गैयै बिबुंथि होनायनि थाखायबो रायजो राजाफोरनाव थाबैनो निमाहा बिनांगौ होननानैबो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया बुंदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय फकिराग्राम बाजारनि गलादारफोरा दिनै खाफाल हमनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंबिलियाव फकिराग्राम बाजाराव गिख्रंथाव अर खामदों। फुंनि 2:30 रिंगायाव बे अर खामनाय जाथाया जादों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव फकिराग्राम बाजारनि गं 40सो गलाफोरा सेवहांगार जायो, जायनि जुनै गासै 1 कौटिनिबो बांसिन बेसेननि खहा जादों होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला फकिराग्राम बाजाराव खामनाय अरा ओरैबायदि गिख्रंथावमोनदि क'क्राझार बिलासिपारा आरो सापतग्रामनिफ्राय गं 6 अर खोमोरग्रा बिफाननि गारिया फैनानै ब्लाव ब्लाव जोंनाय अरखौ खोमोरफैनो गोनां जादों। बबेखानि बे गिख्रंथाव अर खामनायनि गलादारफोरा गावबा गावनि गलायाव थानाय मोनसेबो मुवा बेसादफोरखौनो रैखा खालामनो हानाय जायाखै। ओरैहाय बे जाथाया जालांनायनि उनाव दिनै फुंनिफ्रायनो फकिराग्रामाव लोब लोब सुबुंफोरा फैनानै भिर जाफैदों। बेजों लोगोसेनो थुबुर जानाय फकिराग्राम बाजारनि गलादारफोरा गावबा गावनि दखान गला बन्द खालामनानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे राजा लामा जोबथेनानै सोमावसारो आरो फकिराग्रामाव अर खोमोरग्रा बिफाननि गंसे सावनि फसंनो थाखाय दाबि खालामो। मख'नो गोनांदि बे अर खामनाय जाथाया मोनसे जाब्रबथाय ना सोरबा दुथांनि खामानि बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। अब्लाबो बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय गलादार आरो फालांगिरिफोरा दाबि खालामदों। फैगौ 2021 मायथाइयाव आसाम बर्डजों खुंजानो गोनां मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादा फावसायनाय नङा। सिगाङाव फोसावनाय बादियै मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादा जागोन। बबेखानि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ फावसायनाया जाथावना नङा होननानै आसामनि राङारि, सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। अब्लाबो सिलेबास रेहाय होनानै थि समावनो आनजाद खुंनायनि इसाराखौ होदों सोलोंथाइ मन्थ्रिया। सोलोंथाइ मन्थ्रि शर्माया बुंदों दि आथिखालनि थासारिखौ नायनानै 2021 मायथाइनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ फावसायोब्ला आसामनि फरायसाफोरा मेडिकेल आरो इन्जिनियारिंआव एडमिसन लानायाव जेंना नुजाथिगोन। हादोरारि थाखोआवनो आनजादफोरखौ फावसायोब्ला आसामनि फरायसाफोरनि थाखाय जेबो जेंना जानाय नङा। नाथाय मिरु सोरखारा आनजादफोरखौ फावसायनायनि थांखियाव गैया। बेजों लोगोसेनो फैगौ बोसोराव मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजाद लिरगोन फरायसाफोरखौ मोजाङैनो फरायनो आरो साखाफारा जानानै थानो थाखाय सोलोंथाइ मन्थ्रिया खावलायदों आरो सिलेबासखौ रेहाय खालामनानै फरायसाफोरखौ आसाम सोरखारा मदद खालामगोन होननानै बुंदों।
बिधान सभायाव हेंथा दोलोनि लेङाइ दैदेनगिरि आरो कंग्रेसनि आसु मन्त्रि रबिकुल हुसेननि गारिया जाब्रबथाय जादों। रहा फुलगुरि निराजा लामायाव बे जाब्रबथाया जादों। रिपर्टनि बायदिब्ला सनिबारखालि मोनाबिलियाव नगावनिफ्राय गुवाहाटीयाव फैबाय थानाय समाव रहा फुलगुरियाव सिगांजों हरखाब मासे मोसौ बारस'लांनायाव बे लामा जाब्रबथाया जायो। बे जाब्रबथायाव रबिकुल हुसेननि गारि ड्राइभारा गोब्राब जखम जायो। नाथाय कंग्रेस दैदेनगिरि रबिकुल हुसेना रैखा मोनदोंब्लाबो आथिङाव एसे दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि जाब्रबथाय जानायनि जुनै रकिबुल हुसेननि गारिया सिगांथिं गाज्रियैनो खहा जादों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। आसु आरो एजेवाइसिपिनि दैदेननायाव जोनोम मोननाय असम जातीय परिषद सुंद'यै एजेपि आरो कृषक मुक्ति संग्राम समिति आरो बीर लासित सेनानि दैदेननायाव जोनोम मोननाय रायजो दलआ खौसे जानायनि लामायाव। दिसपुरनिफ्राय बिजेपिखौ गैया खालामनो थाखाय आसामाव गोदानै जोनोम मोननाय मोननै ओनसोलारि राजखान्थि हान्जा एजेपि आरो रायजो दलआ खौसे जानायनि बागै नबेम्बर दाननि गेजेरावनो मोन्नैबो दोलोआ बिथांखि लागोन। बे बाथ्राखौ मिथिहोदों एजेपिनि लिरथुमगिरि जगदीश भुयानि बादिब्ला फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां रायजोनि ओनसोलारि गोहोआ खौसे जानांगोन। मोनफ्रोमबो बियाबावनो ओनसोलारि गोहोनिफ्राय साफा बिजाथि थागोन। बबेखानि 2021 मायथाइनि बिसायख'थियाव हादोरारि गोहो आरो हारियारि गोहोनि हेंथायै बिसायख'थिनि जुजिनाया जागोन होननानैबो जगदीश भुयाया बुंदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां आबादारि दैदेनगिरि अखिल गगैआ रायजोनि गासैबो ओनसोलारि गोहोफोरखौनो खौसे जानो थाखाय गले खावलायदोंमोन। बेबो नोजोर होनो गोनांदि एजेपि आरो रायजो दलआ खौसे जायोब्ला आपार आसामाव बेनि गोहोआ जोबोर गोख्रों जागोन। ओरैहाय बिजेपिआबो आपार आसामाव बांसिन गोख्रों। नाथाय ओनसोलारि गोहोआ खौसे जामारोब्ला बिजेपिनि थाखाय साननो गोनां जागोना रोखा। थांनाय गोलाव समनिफ्रायनो एबा कर'ना भाइरासनि बांग्लोबनाय थासारिखौ नोजोर होनानै गुवाहाटीनि कामाख्या मन्दिरखौ बन्द' खालामना दोननाय जादोंमोन। नाथाय दिनैनिफ्राय सिबियारिफोरनि थाखाय बेखेवना होनाय जाबाय कामाख्या मन्दिरखौ। कामाख्या मन्दिरनि सामलाय आफादा कामरुप नोगोरमानि खुंथायजों मन्दिर बेखेवफिननायनि बागै सावरायज्लायदोंमोन। बे सावरायज्लायनायनि आबुं फिथाइ महरै मन्दिर बेखेवफिननायनि थिरांथाखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि मन्दिरखौ कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै थिखाना होनाय माखासे नेमखान्थिफोरखौ मानिनायनि गेजेरजोंसो सिबियारिफोरा मन्दिर सिङाव हाबनो मोनगोन। मन्दिरखौ फुंबिलिनि 8 रिंगानिफ्राय सान हाबनायसिमहालागै बेखेवनानै होनाय जागोन। मन्दिराव फैनाय सिबियारिफोरा रेपिड एन्टिजेन टेस्ट खालामजानांगोन आरो लोगोसे मास्क गानथारनांगोन। बे टेस्टनि रिपर्टखौ रैखाथि हान्जानो दिन्थिनानैसो मन्दिर सिङाव हाबनो हागोन आरो लोगोसे सिबियारिफोरा 15 मिनिटनि बांसिन मन्दिर सिङाव थानो मोननाय नङा। मिथिहोनाया मोजांदि मन्दिरनि बायजोनि माखासे बाहागोफोरा बेखेवजायोब्लाबो नाथाय सिंथारनि बाहागोआ खुलिनाय नङा। थामहिनबा बन्द' थागोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन समबार 12 अक्ट'बरखालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।